রাজনাথানী জিন্দাবাদ, রাজনাথানী জিন্দাবাদ। দ্বিতীয়তে আমি আদরণীয় জানাবো এর পিছতে আমার পিতাটো আগতে কাটিবলৈ অনুৰোধ কৰিছো। হ'ব ইউপিপিএল नेहाय सराइबिल ब्लक कमिटि इउपिपिएल गावनि गोदान मोनसे मावख' बेखेवदों। बे मावख' बेखेवनायाव नुजाथिनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। जोंनि इउपिपिएल नि मावथि फारियाफ्रा प्रमद बर' सारनि हेफाजाब मोननायजों जोंनि इउपिपिएल हान्जानि सराइबिल ब्लक कमिटिनि मावख'खौ जे दिनै बेखेवनो हाबाय, बे जोबोद गोग्गाथाव बाथ्रा। बे मावख'निफ्रायनो जोंनि बड'लेण्डनि रायजो राजाफोरखौहाय सेवा खालामनायनि खामानिखौहाय मावनाय जागोन। सराइबिल ब्लक कमिटि एबा जोंनि गसाइगाव जे ओनसोल दङ, बे गसाइगाव ओनसोलनि रायजो राजाफोरखौहाय बे मावख'निफ्रायनो बिथांमोननि जेंना जेंगोना, बिथांमोननि सुबिदा उसुबिदा, बिथांमोननि मावनां हाबाफारिफोरखौहाय जोंनि इउपिपिएल नि कर्मिफ्रा मावलांगोन आरो बयबो बेयाव जिरायफैनो हागोन। खालि सराइबिल ब्लक कमिटिनि मावख' होननानै सराइबिल ब्लक कमिटि नङा, बयबो बाहाय जिल्ला कमिटिनि जा, सेन्ट्रेल कमिटिनि जा, बा रायजो राजाफोर जा, माबाफोर माने उसुबिदाफोर जायोबा, जेंना जेंगोना जायोबा बयबो बाव फैनानै हेफाजाब बिफैनो हागोन आरो बे मावख'निफ्रायनो रायजो राजाखौहाय जोंनि मावथि फारियाफ्रा जाहाथे मोजाङै मोजां माने हेफाजाब होलाङो, बिथांमोननि अभाब अभिजगखौ सुफुंनो थाखाय सेस्था खालामलाङो। आं बेखौनो जोंनि मावथिफोरनिसिम खावलायदों आरो दिनैनि बे सराइबिल ब्लक कमिटिनि मावख' बेखेवनाया जारिमिनाव मोनसे माइल खुन्थिया जानानै थागोन। बेयो गसाइगाव टाउननि जे नेशनेल हाइवे दङ, नेशनेल हाइवेनि एकदम सेरावनो हाब्रुबिल ओनसोल गोग्लैयो। बियो हाब्रुबिल ओनसोलनि बे नेशनेल हाइवेजोंहाय एकदम नांजाबनानै थानाय जायगायाव जे बे मावख'खौ बानायदों, बियो जोबोद बाख्नायथाव जादों।